जानायानोथ' ओरैबायदि जादों माने बे सेंग्राया बे कम्पानियावनो थायोमोन नालाय। माबे जायगायाव? जायगाया माबा तामिलनाडुआव। ओमफ्राय दाना बे सेंग्रायाबो खामानि मावखायो नालाय मावो दाना बिदिनो बेयावनो थायो आरो थानायालाय बेचलार हौवाफोरबो दंखायो नालाय दा बेचलार हौवाफोर दंखाय आरो लेंहरनानै दा फैबाय फैनायनि गेजेराव दाना जोंनि हौवाजोंबोथ' बिदा फंबाय अनलायोमोन नालाय बिदा फंबाय अनलायो दा बियो अननायनि गेजेराव जोङो बिदिनो साहा लोंबाबो जाबाबो एखमबा ओंख्रि संबाबो ओंखाम संबाबो जोङो होयोमोन आरो बे गथ'नो बिदिनो आंखौबो बाजै बाजै होनबाय थायो आरो बे जोंनि हौवाखौबो आदा आदा होनबाय थायो आरो नानिखौबो नानि नानि होनबाय थायो आरो बे मानसिया जोंनि फिसाजोखौ गोरलैनिफ्रायनो गावनो देरजासिम लोगो मोनखादों। बेसे गिदिर जाखो फिसाजोआ? जोंना फिसाजोआ माबा जाबाय बैसोआ 11 बैसो जाबाय। ओमफ्राय बै लांग्रा सेंग्रायालाय? लांग्रा सेंग्रायाथ' 30नि खाथियावनो थांबाय। 30? 30नि खाथियावनो थांबाय ओमफ्राय दा बियो मा खालामखो गावनि गोसोआव गाव सिरि सिरि गोसोथोनानै थाखुमाबाय थादोंना मादोंमोन आंनि सिगाङावबो फोरमायाखै बिफानि सिगाङावबो फोरमायनानै लायाखै बियो आरो बियो मालाबाबो गोसोथोनाय बायदिबो बियो खाथियावबो थानानैबो मालाय बायदि मिनिलायामोनबो होनबो एदावलायामोनबो जंखायलायामोनबो बियो खाथियावनो बियो थानो साहस हायि बायदि खालामखायोमोन बियो बिदिनो जायो लोङो ब्लद थाङो ओंखारो लोङो बिदिनो साहाफोर लोंबाबो ओंखारलाङो बिदिमोन आरो बे मानसिया ओमफ्राय मा आङो नाममोन? बिनि नामखौ देरहासार होनो। ओमफ्राय नोंसोर फिसाजोनिया? जोंना सरेखा होनो। टाइटेला? टाइटेला जोंना नार्जारि। ओमफ्राय अरिजिनेल गामिया अबेयावथो? आंना? नोंसिनिया जायखिया नोंसिनि गासिबो न'खरनिया? जोंनि गामिया? औ। हेल'। हजोंहाय जाहैबाय आंना सान्थिफुर खुंग्रिं सारागुरि। खुंग्रिं सारागुरि सान्थिफुर खुंग्रिं सारागुरि। ओमफ्राय बे सेंग्रानालाय? बे सेंग्राना दिखियाजुलिनि। दिखियाजुलि आबै सेन्टार थाइजौबारि गामिनो बिसिना। ओमफ्राय बेखौनो लांदों होनना गेरेन्थिखा आरोना? बेनो लांखादों आंनो गासैबो नुजोबखाबाय दाना मा खालामदों बेयो दाना बिफायाबो हाथायाव थांदोंमोन बिफाया हाथायाव थांदों ओइदिन दरमा मोनदों मार्केट खालामदों बयबो थांजोबदों हाथायाव ओमफ्राय दाना बियो मा खालामनानै दसेनि खोथा होनानै बियो लानानै थांखुमाबाय आङो ओरैबायदिसो खोमादोंमोन दाना बिफायाथ' हाथायाव थांनानै ओंखाम जानो होनबाय नालाय बे गथ'आ ओंखाम जानो होननायखाय आयै ओंखाम जानोसै होननानै बुंनायखाय दाना होनबाय र' होनबालाय दसे थानानै जानोसै नेलाहाय होनबालाय होननानै बुंबाय फैदो होनबालाय जानोसै आं ओंखाम खुरैनोसै होनबाय आं ओंखाम खुरैनो हाबैगौ मानि मालाबानो बबे लामाजों थांखो फात्ताखौनो मोनासै ओमफ्राय जोंनि रुमनि खाथिनि सासे मानसि हिनजाव दङ फेमिलि मानसि बेबो बेबो दरखंआवनो जिरायनानै दं ओमफ्राय सासे सेंग्रा बेसलार दं बेबो दरखंआवनो जिरायनानै दं बेबो फात्ताखौनो मोनासै दाना आङो ओंखामा खुरबाय अबाव थांखो फैद' मा लायखो होनबाय आङो मा लायखो फैद' होनबाय थाबाय मोना दाना बे सासे बेस्रा गथ' गोनां हिनजावा दखानाव थांदोंदां होननानै बुंबाय हाब मोनानानै मा दखानाव थांबावनांगौ होननानै फन लानानै नागिरनो थांबाय आङो फन लानानै नागिरनानै थांबा दाना थाब गोसोखांबाय आङो बे सेंग्रानि बेगा बिसलारफोरनि रुमाव दंना गैया होननानै हाबनानै नायबाय आङो माबायानो गैला बेगानो गैला लांदां बावसो आङो सन्देह सानबाय खावनानै लांबाय ओमफ्राय डाइरेक्ट बिफानो मार्केटाव थांदों बिफानो आङो बे सेंग्रा बेस्लारनि फनजों आङो फन बुहोहरबाय नानिखौ खावनानै लांबाय होननानै खोन्थाहरबाय आङो बिदि जाहैबाय मोसा मोसि मालाबानो आं ओंखाम खुरनो रुमाव हाबगौमानिनो मालाबानो ओंखारलांबाय ओमफ्राय न'फोराव खबर लादों दा सेंग्रानि? न'आवथ' खबर लादों लानाया बिमा मोनहा दा र' केस बायदिसिना होथ'नो नाङा बिदि होननानै बुंदों आरो बिसोरो दा बिमा बिफा मोनहा बिदि होनदों आरो
ओमफ्राय तामिलनाडु माबे जायगानिफ्राय गोमादों? तामिलनाडु बे माबा मा एरिया गोलैयोथाय बियो कम्पानिया दाराफाराम गोलैयो। माबाया बे एरियाया दाराफाराम गोलैयो ओमफ्राय जोंनि कम्पानि थारा माबा थांगाफाराम होनो नामा थांगाफाराम। ओमफ्राय दा नोंसोर मा लुगैदों मोनफिननो लुगैदों आरो ना? जोंथ' दा मोनफिननो लुगैनायखौथ' नागिरदों जोंनो दा गथ'खौ नांगौ जों उन्दै मानसि दा जों गथ'खौ गथ' होननायखायसो जोङो गथ' होननानै मोनथिनाय जोंनिनो खांनाय बानाय गथ'खौ जोङो बिदि हाखु दाखु जों बिदिबो बिलाइनोबो सानाखै जों बिदिबो हरनोबो सानाखैमोन आरो जोङो बिदिबो गोसोआवनो फैखायाखै बेबायदि हरनो होननानै। जुदि बे गथ'आ गिदिरमोनबा हाबा जानायनि थायोमोनबा जोंबो इसेबां मानि टेनसनबो लायामोन। माखासे खिनि गावसिनि मानसि न'खरनि मानसिया बेनो होनो गोसो बेनो होनो गोसोनि थाखाय दा बेनि गेजेराव बिसोरो दोनखुमालायनायनि थाखाय जोङो मोनाखै बिदि जादों। दा उन्दै गथ' आंनोथ' बे गथ'खौ नांफिनगौ दा बिमा बिफानि सिगाङावबो होनहरदों जोङो आंनो फिसाखौ बरननानै होनांगोन नोंसोरो नङाबा आं नेला आं केस होनोसै होननानै बुंहरदों। जागोन दे ओमफ्राय सोरबाफोर नुयोबाथाय नोंसोर लायगोन आरो ना? औ लायगोन आं लायगोन। दे आं लायगोन आं जुदि गावसोरो उनाव मोजां मोनलायदोंबा मोजां मोनलायनानै थारदोंबा जुदि नेनानै लाङोबा बे उननि खोथा नाथाय आङो बेबायदि उन्दै समनि बैसोआव आं होथ'वा होननानै आंहा बाहाय टारगेट दङ। बिदि होनदों आरो आं दा जागोन दे होमबा नोंसिनि फिसाजोनि फट' ओमफ्राय बे सेंग्रानि फट'खौ हरबानो जाबाय।